खुलुमबाय लोगोफोर आं दिनै बिक्रम दैमारिनि न'आव दंफैयो खिन्थु दाखालिहाय मोनसे बिथांमोना जेलाव थांदोंमोन ओमफ्राय बुलेटआ मोनसे लाइजाम हरफादों थ' बिदिब्ला बे बुलेटआ जि लाइजाम हरनाय बेखौ जों ससेब्लाबो बिक्रम दैमारिनिफ्राय खोनासंनानै लानि जिहेतु नोंथाङा क'क्राझार जेलाव थांनाय समावहाय बुलेटआ नोंथांनो गांसे लाइजाम हरदोंमोन बिनि बारै ससे फोरमायनानै होदो। बियो गोबां लाइजाम हरदोंमोन बुलेटआ आरो बिनि लोगोफोरनि जानानै दा बेखौहाय नोंथांमोना जिहेतु होखागोन आं ससेल' आं फरायना होनो नागिरदों। बिथांमोना जोंनि बर' रायजो राजाजों लोगोसे लिडारफोरखौ मा खावलायनो सानदों बेखौ आं नोंथांमोननो मिनिं आं बुंनो सानदों जे बिथाङा बुंदों जे गासै बर' रायजो राजाफोरनिसिम आखाइ खबजबनानै मान बावहरो आरो खावलायहरो जों गोथै हाखरनि जानानै बेनोदि जोंनि खावलायनाया जोंखौ मानो दासिमबो बे गोथै हाखराव दोनबाय थानो सानखो जोंनि बर'नि दैदेनगिरिफ्रा थानो बाबाय जों बे गोथै हाखराव बे खोथाखौ लिरहरदों। लिरनाया गोबां दङ नोंथांमोना बेखौ एसे सिरियालि नोंथांमोना होनो हागोन। दा ससेल' आं नोंथांमोननियाव बेखौ फरायनानै होनाय जाबाय। दा खामानिखौथ' बिसोरो मावाखै नङा लामा दालां बा अंगनाबादियानो होन बबेबा ब्रिजआनो होन फिसा फिसा खामानिफोरखौ मावदों मावाखै नङा मावदों खिन्थु आं बेखौ बुंदों जे राजनितिकआव मावाखैबाबो मावनाय मावदोंबाबो मावाखै थाउजेन्स लामा बानायबोबाय अब्लाबो मावाखै होनगोन नङा होमबा थाउजेन्स ब्रिज बानायबोबाय होमबा बेखौ मावाखै होनना बुंगोन। दानि इउ पि पि एल खौबो गोबां लामा दालांफोरखौ बिथांमोनाबो बनायदों आं नुजोबाखैबाबो बेखौबो मावाखै होनना बुंगोन। खिन्थु आं बेखौसो बुंदों जे लामा दालां न' ब्रिजनि खोथाखौ आं दोनथ'दों। आं दाखालिबो बुंदों लामाखौ दिनै बनायगोन गाबोन दिनै बाना फैबायना लांजोबखागोन न'खौ गाबोन बनायगोन मबा इनस्टिटिउट बिल्डिंखौनो बनायगोन गाबोनो बार अखा फैगोन बेखौ बिरखारहोगोन। खिन्थु ओरैबायदि बुस्थुखौसो सेटिं खालामना ला होनना बुंदों जे बार अखा दै बानायाबो सेफायनो हायै मोनसे सिस्टेमनि पावारखौ खालामनानै ला होननासो आं प्रमद बर' सारनि गभर्नमेन्टखौ बुंबाय थायो। आङो कारापसननि खोथाबो बुङाखै खामानि मावनो हायाखैबो होननानै बुङाखै खिन्थु सिस्टेमनि खोथाखौसो आं बुंबाय थादों। जि सिस्टेमफोरा हाग्रामा महिलारिनि दिनाव ब्रेकआप जायाखै ब्रेकडाउन जायाखै खिन्थु दा जादों। आं जेखौ बुंदों बै दा जाबाय थानाय प्रेजेन्टखौसो आं बुंदों। बै समाव जेबोआनो जायाखै ना साकरि होनो हानायनि क्षमता बेयो सिगाङावबो दङमोन हा बै सिमा बारायनायनि खोथा बे सिगाङाव गैयामोन एनडिबिनि प्रब्लेम सिगाङाव हमजादों खिन्थु एकर्डनि उनाव बिसोर गनांगौमोन आं बेखौसो बुंदों। स्कुल प्रमिसलाइसनि खोथा दा जायाखै आरो बिभिन्न जिथु प्रब्लेमफोरखौ आं दिनै बुंगासिनो अफिसारफोरा दिनै गोदो 80% बर' गोजामोन खिन्थु दा 80% गुबुन बेयो नै दानि गभर्नमेन्टआव जादों आगोलनि गभर्नमेन्टआव जायाखै बेनिखायनो आं दा बुंदों नङा होमबा। दा थाखा फैसाया बिटिआर पेकेजआ फैयाखै बै समाव दा हाग्रामा दोननो बिटिआर पेकेज गैयाना बिनिखायनो आं बुङाखै दा बिटिआर पेकेजआ दा फैयाखै बिनिखायनो आं दा बुंदों बिदि आरो। दा हाग्रामानि दिनाव गिदिर गिदिर कन्ट्रेक्टारफ्रा बाहेरनि नलबारि माबा जरहाट नगाव बा गुवाहाटि दिल्लीनि रावबो कन्ट्रेक्टार फैयाखै खिन्थु दा फैदों बिनिखायनो आं दा बुंदों नङा होमबा बे सिस्टेम आरो। दा बिनिखायनो मावनाया मावलांबाय थादों खिन्थु जोंनि पावारनि सिस्टेमखौ थि खालामना लांगौ होननानै आं बुंदों। साप्लाइ गिदिर गिदिर होदों रावबो दिनै नंखाय बुंनो हाया आंनियाव गुतै डकुमेन्टस दंजोबो सोर साप्लाइ होदों बबेनि सोर एन्टारप्राइज